Haydi आंखौ बासाय माथो रावबो बासाय आंखौ बासाय आंखौ बासाय आयौ माथो रावबो फैथारलाबो एक्सिडेन्ट जानानै माथो थैलालालालि गजोब्बाय थैसिगोनसो खोना फैदोंबो सासे आबौ एक्सिडेन्ट जादों एक्सिडेन्ट नै थैखासिगोन गसाय माथो मानसिया थरानो गैला माथो थैलालालालि जाजोब्बाय थैबायसो ना मायोथाय मबाइलखौबो गारबोबायना आङो एम्बुलेन्स लिंनांगौमोनलै आबौ मबाइलखौलाय मानो गारबोनांगौ नोङो गारबोनो होननानै गारबोआखैलै लाबोनो बावदों आंबो माथो मानसिफोर रावबो फैला दा मा जागोन मानसियालाय माथो थैलांगोन थैबायसो ना मायोथाय थदानो गैला माथो मानसियालाय अबेनि जाखो बोरै सोर एक्सिडेन्ट खालामना गालांखो मा जादों बाबु जोंनिया देनाय फन खालामनाय एम्बुलेन्स फन खालामनाय मानसियाबो मा जाखो दांनायबो नायाखै आं थैबायसो ना थांनासो दङ र' खालामनि र' नाथाय सोर एक्सिडेन्ट खालामना गालांखो मिथिया जोंबो नुवासै ओमफ्राय मानसियालाय थरदोंना गैला मिथिलालै दा थैबायसो ना थांनासो दङ दे बाबु दे बारा गोबाव खालामबाय थानाङा थाबैनो फन खालाम हेलौ आबौ दहाय आं फैनायाव आंखौ बासाय होननानै गाबख्रावबाय दंमोन दालाय माथो थरानो गैमाला थैबायसो खोना मोनथियाथ' दा दांनाय नायनोबो बोरैबा मोनोलै आङो बबेनि दा हिनजावा मोनथिगौ दा इसिङाबो गाज्रिथार जाना दङ साफा खालामनांगोन र' आबौ मा खालामदों इसिंखौनो नायदों र' आं माल दोनग्राफोरखौ गाज्रि जाजोबना दङ गाबोन साफा खालामजोबगोन आं आबौ पक'रा सावाखै मानो मा जानो लुबैथारदों आं थिग बाथ्राखौनो बुंमारदों नोङो मोस्रोम आंबो बिबारै सावनाय पक'रा मोनजाथाराखै जानो लुबैसोदों जागोन सावगोन दसे उनाव ओमफ्राय र' आनैया दाबो मानो सफैयाखै दहायनो फन खालामदोंमोन माथो आंखौ नंमारगौबो आनैया दाबो मानो सफैयाखै बेनोथ' आं फन खालामनाया आधा घन्टासोआनो जाबाय दाहालागैथ' मोनफैनांगौमोन न'आव आं फन खालामबाथाय बियो गजासक बारबायमोनानो मानोथ' दाबो फैला बेबो गिदिंबायसो दं खोना गिदिंनायालाय दहायनो गिदिंदोंमोननो ओमफ्राय आंखौ न' मोनहैसिगोन होननानै फन खालामदोंमोनथ' सोरहाबाफोर हाबबाय बायाखैथ' सोरखौबा लोगो मोनलाबायनानै बेथ' बिदिनोखा मोनथिलाथ' बे आनैलाथ' जोंहानि अनगा रावबो आलासियानो गैया बिथिंजाय मालायबा सोरबा लोगोफोर दंखोन आरो बान्धबीफोर मोनथिला आरो फाग्रेबादासो माथो मानो फन खालामदोंबा हेलौ आदा बिबारि आगै नोंसानि आनैया एक्सिडेन्ट जादों आनैया एक्सिडेन्ट जादों बोरै एक्सिडेन्ट जाखो सोर खालामना गालांखो बिना माथो न'आवसो फैबाय दङमोन सफैथारसिगौमोन बोरै एक्सिडेन्ट जाखो ओमफ्राय एक्सिडेन्टआ गिदिरथार जादों नामा मोजाङै दंना मानसिया जेबोथ' जायाखै एक्सिडेन्टलाय गिदिरानो जादों दे बिबारि आगै बेसेबा थैबो ओंखारखादों मानसिया थदानो गैया ओमफ्राय हस्पिटालाव लांदोंना औ लांबाय ओमफ्राय न'आव खबर हो ओमफ्राय नोंसोरबो थांबानो जाबाय हस्पिटालाव एक्सिडेन्ट जादों जोंला बेखौनो मानो दालागै सफैयाखै होननानै सानबाय दंमोन ओजोंबादि एक्सिडेन्टसो जाना दङनो बेसेबा थैलालालि गदोंनो थुनानो गैयानो आलासि जानो फैनानै एक्सिडेन्टसो जाबाय अना गारानो आनैया फाफियाथ' एक्सिडेन्ट खालामना गालांखौ औलै अना गारानो जोंनि थाखाय सिंग्रा लाबोदोंमोन आं बोरैबा मोनजोब्बायलै आं दा जुमुनानो बोरै खिन्थाहरनो दा खिन्थाहराबाबो जाया जुमुनानो फन खालामखांनानै हस्पिटाल थांनोथ' लाइमोनाबोथ' मोस्रोम नों थांनाङा नों न'आवनो था आंबो नायनो थांगौमोनलै आनैखौ आब' नाङा मोस्रोम नोङो थांनो हामा मानो बेफोरबायदि जाखो सोर फाफिया एक्सिडेन्ट खालामना गालांखो आं दा जुमुनानो बोरै खिन्थाहरनो जादों जुमुनाया सहायनो हागोन ना बिबारि आगै सहायनोथ' हानाय नङा बिमाया एक्सिडेन्ट जादों नङाबा खिन्थाथ'ला खोनादे आब' जागोन दे होमबालाय उनाव खिन्थाबाबो जागोन दे दाबा आनैया हामगोन ना हामला
मिथिला आरो हे भगबान आनैखौ नायदो लाइमोन आबौ थुनाय तिल्लु आबौ थांखौ थु लाइमोन आबौ थौ सरि आं बासायनो हायासै मा आनैखौ बासायनो हायासै होमबा आनैया थैबाय नामा औ बिथांनिया थैया गोबां थांगारदों बेनिखायनो बासायनो हायासै सरि आनै नोङो जोंफोरखौ बोरै गारना थांनो हाखो नोंलाय माथो जोंफोरनि थाखाय सिंग्रासो लाबोनो होनदोंमोन नाथाय बेफोरो बोरै जाखो सोर पापिया नोंखौ एक्सिडेन्ट खालामना गालांखो आनै सिखार आं जमुनाखौ मा होनना खिन्थानो दा आनै नों सानना नायाखै माने नों गैयाबा जमुनाया मा जागोन जमुनाया माबोरै थांना थागोन नोंनि अनगा मा जामारगोन आं दा बोरै खिन्थाहरनोसो जादों आं दा मा खालामनो आबौ आं जमुनानो बोरै खिन्थाहरनो खोनाबाथाय बियो माबोरै थागोन सहायनोनो हानाय नङा माथो खालामबावनो आरो दाथ' खिन्थाहराबाबो जायाना एसेबां मोजाङै खुसियै फैबाय थादोंमोन आनैया बिदियावनो सोर एक्सिडेन्ट खालामना गालांमारखो सोर पापिया बै एक्सिडेन्ट खालामनाय मानसिखौ मोनबा आं गारा आबौ आं जमुना आबौनो फन हरनोसै दे हर डेड बडिखौबोथ' बिसोर न'आवसो लांखानांगोन औ हरनि र' आं दा जमुनाखौसो सिन्थागासिनो आबौ बे बिमा थैनायखौ बोरै सहायना थानो हानो माथो खालामबावनो आरो बिबारि आगै खाफालानो गाज्रि नङा दसे सिगाङावसो एसेबां मोजाङै मिनि फन हरबाय दे आंजों रायज्लायबाय बोरै बेफोरबायदि हरखाबनो जामारखो माथो बुंबावनो आरो बिबारि आगै आनैनिया खाफालानो गाज्रि एक्सिडेन्ट जानो लागा दंखायोमोन खोना बेनिखायनो जाबाय जोंहानाव आलासि जानो फैनानै थैबायना आनैया जोंहानाव आलासि जानो फैयाबाथाय थैनायानो नङामोन मानो बेफोरबायदि जायो आरो सोर एक्सिडेन्ट खालामना गालांनाय रावबोबो नुवाखैनो बै मानसिखौ हमनो हाबाथाय गारामोनलै आङो दसे थानानै बाथौ लिरनो जासिगोनानो सिथ्ला लामा सिबनोसै दुगैनोसै ओमफ्राय बाथौखौ लिरखानोसै हेलौ जमुना आब' आङो टिल्लु नोंनिसो नाम्बार बियो आंलाय सोर सानलायदोंमोन ओमफ्राय माथो खालामदों आमायालाय आङो सिथ्ला सिबगासिनो र' ओमफ्राय आफाया सौगाव थांदों ओमफ्राय ओंखाम जाबायना नोंसोरो औ जाखांबाय नोंसोरलाय जोंबो जाबाय माबा जमुना आब' मा टिल्लु आगै माबा मा आगै बुङा मानो जमुना आब' नोंसानि आनैया मा जादों नोंजों आनैया मा जादों नोंसानि आनैया एक्सिडेन्ट जानानै गैला थैबाय मा होनदों नोङो टिल्लु नोङो आंखौ फालतु खालामनो फैदों नोङो आंखौ मानो फालतु खालामदों नोङो फालतु खालामदों आं मिथिगौ ओहो आब' गैबाला बेफोरबायदि जानो हाया आं एसे सिगाङावल'सो आइखौ फन खालामदोंमोन एसे सिगाङावल'सो रायज्लायदोंमोन बेनोथ' एसे सिगाङावल'सो आब'जों रायज्लायबाय दंमोन बिदियावनो सोरबा एक्सिडेन्ट खालामना गालांनानै गैला बेफोरबायदि बोरै जाखो सोर पापि एक्सिडेन्ट खालामना गालांखो आइयै आं नोंनि अनगा बोरै थांना थानांगौ जाखो आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा आं सोरजों थागोन आइयै नोङो आंनि फारसे एसेबो साननाय फैयासै नों आंखौ मानो गालांखो आलासि जानो मानो थांनायमोन नोङो मानो थांनायमोन आंबो थांगौमोन आं थांनाय मोनबा नोङो थैनायानो नङामोन खोना आइ मानो गाबदों नोङो मा जादों मा होनदों नोङो बेफोरखौहाय मा होनदों बेफोरबायदि जाखो
Ang bodo'y tagan a니온가? 설모아 파피아니 인자고 비브르바니 액션 칼라나 무탈라고 비마 비마 내는 주문하니 같이 시부 산날 부야지 샤고 나갑샤